बेनोसै आरो आं नियायनांगौ आरो बिसोरखौ एरेस्ट खालायनांगौ। दा बेबायदि जासेयावबो हानजानिनो अदेबानि UPPL हानजानिनो माखासे सेंग्राफोरखौनो होननांसिगोन मैयानि समाव एटाक खालामनाय मोनसे जाथाय जालांबाय। बे एटाक खालामनाय समाव न'आवहाय नोंथाङा दंना गैयामोन? दङमोन आङो माने आङो एसे देहाया थिग गैयैखाय आङो दसे रेस्ट लादोंमोन। बे टाइमा जाहैबाय 6:30नि एसे सिगां जादों आरो ओमफ्राय आंनि फिसाजोआ उन्दुआखैमोन। ओमफ्राय बिफाया माने बे गथ'नि थाखाय जाग्रा लाबोदोंमोन। गथ'आ बिफानि जाग्राखौ लानानै किचेनाव हाबदोंमोन। बे समावनो बिफाया थांफिननाय समाव सुब्रासा टिम लानानै फैदों। ओमफ्राय आंथ' उन्दुनाय बहुद गोदो उन्दुनायमोन, आं बारा सिमां मोगथां जादों आरो ओमफ्राय बे समाव बेखौ बुदों, गोग्लैनाय खोनादों आं, खिन्थु आङो मा बुस्थु गोग्लैदों आंनि मेगना गेवाखैमोन, आं जेबो सिखाराखै। होमबाबो आं माने गोसोआनो सिखारनो बे माने गाबख्रावाखै मानसिया। माने हिन्जावफोरनि बुनायाव सानानै गाबख्रावनाया आलादा, हौवाफ्रा सोरबाया सिरियैनो थायो, खिन्थु मा हालोदै जादों खिन्थु गोग्लैनायखौ आं खोनादों, अब्लाबो आं सिखाराखै। ओमफ्राय आंनि फिसाया जे बिदि जानानै दं आं मिथिया। ओमफ्राय आंनि फिसाजोआ मामि बाबाखौ बुबाय होननानै गथ'आ आंखौ गाबनानै फोजाफैबाय। बे समाव होननानै आङो सिखारबाय। सिखारनाय लोगो लोगो आङो नुहुरबाय फार्स्टनि बुनायखौ आं नुवासै, उननि बुनायाव बिसोर बहुद बुग्लिगासिनो 7-8 जनसो मानसिफोर ज' जानानै सोरबा सौदों, सोरबा जोदों, सोरबा हमनानै होदों, सोरबा बुग्लिदों। ओमफ्राय सिलाइ नुदों आङो बिसोरनि आखायाव। ओमफ्राय आङो सोरनि आखायाव दंमोन आंहा बेखौ नटिस खालायनो टाइम गैया, माने आखायावल' नुबाय, आं गाबख्रावबाय, आं मा खालायगोन, आं मा मागोन। ओमफ्राय गथ'आबो गाबबाय, जों बिमा फिसा नुजोब्बाय। ओमफ्राय बिनि उनाव आङो बिसोर आंखौ नुनाय लोगो लोगो खारजोबदों। ओमफ्राय सिनायनायाथ' आंबो सिनायो, सुबुराज दङ। ओमफ्राय आङो FIR होबाय अलरेडि। ओमफ्राय बे FIR आव आङो नामफोरखौ फोजोबखाबाय, मेनसन खालामबाय। ओमफ्राय बेहाय बे सुबुराजनिनो बिदा दङ, फंबाय सासे दं, ओमफ्राय बिदानि फिसा, ओमफ्राय माखासे मानसिफोर बाहेरानि लादेरदों ना मादों बिदि दं आरो लकेलनि मानसि जोबखा। ओमफ्राय बाहेरानि सोर लाखो आं बेखौ बारा नटिस खालामासै। ओमफ्राय बिनि उनावहाय आंनि फिसाया गाव एटाक खालामजानाय नालाय, जेन'बा नों गावखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय माबा मोनसेथ' नागिरगोन। ओमफ्राय बे आं गाबलाबायबाय, बे गरम जानानैनो हारसिं सिखा नागिरलाबायबाय, थांफिनलाबायबाय। ओमफ्राय उनावहाय आङो खाथिनि मानसिफोरखौ नागिरलाबायदों, जेन'बा बिदि जाबाय होननानै। बे समाव आंनि हासबेन्डआ दुखु मोननाय गेब्लेनाय गोसोजों बेबो माने सैज' हायैयाव थांफिनबाय बे बुग्राफोरनि उन। ओमफ्राय बे थांनायाव आङो बिनि उन थांस्लाबनो हायाखै, मानोना आंहा फिसाजो दङ, आं खारस्लाबनो हाला, गाबबाय, फन बुलाबायबाय, रावखौबो मोनस्लाबासै। ओमफ्राय बेनि उनाव थांबा बियो प्राइमारिसिम थांदों होननाय खोनादों आङो। बे समाव प्राइमारियावबो बेखौ लामायाव बहुद बुग्लिदों। सेकेन्डआ न'आव अलरेडि बुग्लिखाबाय, गैखाला बेना, गासिबो मोखां गन्थं बुरुबजोबखाबाय। बेनि उनाव बेखौ प्राइमारिनि मोखाङावनो बुबावबाय, आरो बिसोरो प्राइमारिनि सिङाव लांनानै बहुद बुग्लिनानै बेखौ सियारजों बुग्लिजोबनानै खर' जिजोबदों बेना। ओमफ्राय बिराद सिरियास जाबाय। बेखौ बुखांनायनि उनाव आङो फिसाखौ लानानै न'आव जेरै दङ बिदिनो खारलांलाबायबाय। ओमफ्राय खारलांनायाव रावबो बोखायाखैनो, ओमफ्राय आंबो बोखानायखौ नुहैयाखै। ओमफ्राय साफा सानै बोखादोंमोन, खिन्थु बिसोर बहुद बुरजा मानसिमोन नालाय। ओमफ्राय माखासेयाथ' नायनानै थाग्राजोबमोन। दा उनाव गावसोरनि गोसोआव हाजासे बुग्लिखांनानै माखासेयाथ' ट्रिटमेन्टआव होननानै एसे बोखाग्रा थाबाय आरो उनावहाय। ओमफ्राय ट्रिटमेन्टआव खालामनो लांबा माखासे मानसिफ्रा आंखौ बहुद हेफाजाब होबाय। बेयाव खुनु पार्टिनि खोथा गैला, मानसिया थैहां जाबाय, बेयाव सोरबा नांगोलनियाबो फैदों मादों बेबायदि जादों आरो। ओमफ्राय आंनि न'नि हिसाबै बहुद पार्टिया आलादाबाबो आंखौ हेल्प खालामदों। ओमफ्राय उनावहाय UPPLनि माखासे मानसिफ्राबो उनाव फैदों आरो, खिन्थु जानाय समाव रावबो ज' बोखायाखै, बेखौ आं स्पष्ट बुंनो हायो। ओमफ्राय आङो दुखु मोननानै दिनै आंनि फिसायखौनो मा जालायदों बायह्रायाव आंथ' मिथिया, आंनि न'आव फैनानै आंनि फिसायखौ बिदि एटेम्प्ट टु मार्डार माने एटाक खालामफैदों। बे केसखौ लानानै आङो दहायो 9थायावहाय आङो गुरुबासा आउटपस्टआव आङो FIR होनाय जाबाय। ओमफ्रायहाय आङो मैया मोनायावनो हैदों, आंनि फिसाया बहुद सिरियासमोन। ओमफ्राय आङो थाङै लेट जानानै आंनि FIR खौ बिसोरो एक्सेप्ट खालामाखै, गाबोन फुङाव फैदो होननानै आं 9थायाव थांदों। ओमफ्राय बिनि उनाव बिसोरो बुंबाय जागोन दे, खिन्थु मोनसे खोथा, मोजाङै मोजां कमप्रमाइस जानो गोसो दं नामा जाबाय। सार कमप्रमाइस माने ना सोरबा रायज्लायदों होनबाय, बिदिथ' जेबो रायज्लायाखै सार, आंनि सिगाङाव बुंदों आं नर्मेलिनो एन्सार होदों। ओमफ्राय माबाबाय IC सारा बुंबाय माने आबसुनिफ्राय सिमां होननाय मानसि बिदि माबाफोर बुंदोंमोन नामा होनदों आरो। नर्मेलि मोजाङैनो सोंदों, ओमफ्राय जेबोथ' बुङाखै सार, थांनायाथ' थांदों नायदों,
जेनेबा मानसि हिसाबै हेल्प होदों थांदों ओमफ्राय बिदि उनाव माने बिसोर बुंदों जेनेबा मोजां मोजां कमप्रमाइज जाथोंसै जेनेबा माबाफोर रिपेयार होबा दा लाखिथ'सै बिदि होनदों आरो सारा ओमफ्राय बेसेबां सैथो आं मिथिया खिन्थु आङो सार आंनि फिसायानो इसेबां गिदिर सिरियास जाबाय आं माबोरै कमप्रमाइज जाबावनो आंनो जेने थेने आंनो रेजिस्टार खालामनांगौ आंनि केसखौ ओमफ्राय एक्सेप्ट खालामनांगौ सारमोना थ' प्लिज अननानै सार लाखिनांगौ होननानै आं रिकुवेस्ट खालायदों सारखौ बारे बारे मानोना बिनि हालोदखौ आंसो नुदों फार्स्ट बिसिनि एटाक खालायनाया आंनि न'आवसो आंहाबो फिसा दं न'खराव रावबो गैया ओरैनो बे सुगार पेसेन्ट ट्रिटमेन्टनिफ्राय फैनायानो बे बावाखै देहा गैखाया बेबायदिखौ नुनानै सासे बिसिया मालाबाबो थानो हानाय नङा थ' आं बेयावहाय बिसोरखौ एफेयार होदों ओमफ्राय आं दा खोनानो मोन्दों दासिमबो रेजिस्टार खालायाखै होननानै 9थायावनो होनाय दा सोरनिबा पार्टिनिफ्राय बादा होदों होननानै आं दासिमाव खबर मोन्दों आरो गुबुनफोरनि खोथानिफ्राय दा खोथाया जुदि नंमारगौबा जुदि रेजिस्टार खालायमाराखैब्ला आङो बिनिफ्राय देरसिन गोख्रों माने राहा लानाय जासिगोन मानोना आङो मैयानि मिडियायाव होगौमोन माखासे थाथ'नो थिननायाव आङो थाथ'नांगौ जादों खिन्थु आं टाइमा बारबाय दा बिनि थाखाय आङो मिडियानि गेजेरजों आंनि न'खरनि प्रब्लेमखौ आङो माने पाब्लिकनि सिगाङाव आङो खिन्थानाय जाबाय ओमफ्राय आं बेखौल' लुबैबाय दा आंनि फिसाया जेबायदि खस्थ'आव दं दा आइसि रुमनिफ्राय आं दासो बख'दों आंनो न्याय नांगौ आंनो प्रटेक्सन नांगौ दिनै आंनि फिसायखौ बिदि खालायदों आं दा बिसोरखौ एफेयार होबाय गाबोन आंनि फिसा आंखौबो खालायनि मा मानि दं नेक्स्ट टाइम खालायनि मा मानि दं न'आवनो बिसोर फैनानै बिदि खालामबाय थ' आंनो न्याय नांगौ आं सरकारनिफ्राय बेखौनो लुगैयो दा आंनो जेने थेने बे जायफोरा आंनि फिसायखौ बिदि खालामदों आंनि न'खरखौ बिदि थेर बेथेर खालामदों बिसोरखौ इमिडियेटलि एरेस्ट खालायनांगौ आरो जायफोरा बेहाय इनभल्भ दङ बुनायाव बेवहाय माखासे साख्रिआवलाफोरबो दं बिसोरखौ सासपेन्ड खालामनांगौ एनि हाउ ओमफ्राय आंनो प्रटेक्सन नांगौ आंहा गथ' सासे दं न'खराव रावबो गैया आंहाबो न'आव थानायनो बहुद गिलुं गिलुं मोनबाय माबोरै थाबावनो आंनि न'आवनो फैनानै बिदि टिम लानानै फैयोबा आंहाबो निस्सय गिनाया फैगोन थ' आंनो दा प्रटेक्सन नांगौ जायफोर दङ बिसोरखौ एरेस्ट खालामजोबनांगौ आं एफआइआर होनायखौ आरो जायफोरा साख्रियाव दं बेखौ सासपेन्ड खालामनांगौ आरो आं रावबो पार्टिखौ आङो बेयाव बुङाखै दुसियाखै आं बुंनोबो थाङा जास्ट आंनि न'खराव आंनि फिसायखौ बेबायदि हालोद खालायफैनायनि थाखाय बुथारनो दाननो सुनो आंनि मेगनजों नुनायनि थाखाय आं बे एफआइआरखौ होदों बेनोसै आरो आं न्याय नांगौ आरो बिसोरखौ एरेस्ट खालायनांगौ थेंक इउ